खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दङ बाक्सायाव बीपीएफ बीजेपी मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि बिटिएडिनि बिसायख'थिया खैफोद लाबोगोन बुंदों डाक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम सरकारा 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिगाङावनो साख्रियाव थिसनगोन 10,789 सा फोरोंगिरिफोरखौ एसआई साख्रिनि थाखाय 4 लाख रां दाबिग्रा दालाला हमजाबाय नखर मन्त्रि अमित शाहखौ दिल्ली एम्सआव खनसेबाव थिसनदों दानिया आबुं रादाब फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बीपीएफ आरो बीजेपीनि मददगिरि मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि जादों। बे दाङाबाजियाव मनिराम राभा मुंनि सासे सुबुङा गोब्राबै जखम जानो गोनां जायो। मनिराम राभाया सासे बीजेपीनि मावथि होननानै मिथिनो हादों। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गिबि समाव मनिराम राभा आरो बीपीएफनि मावथि तपेश्वर राभानि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन। नाथाय उननि समाव थासारिया गाज्रि जालाङो आरो तपेश्वर राभाया मनिराम राभाखौ अन्थाइजों खुबैनानै गाग्लोबो आरो गोब्राबै जखम जाहोयो। ओरैहाय बे जाथाया जानायनि उनावनो गुबुन बीजेपीनि मावथिफोरा मनिराम राभाखौ तामुलपुर देहा फाहामसालियाव एडमिट खालामहैयो आरो तामुलपुर थानायाव तपेश्वर राभानि हेंथायै केस फाइल खालामो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बे समाव फिसा फिसौ हिंसायारि जाथायफोरा जायगा जाफ्लेगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दासान्दि बिटिएडिनि ओनसोलाव फैगौ बिटिएडिनि बिसायख'थिनि थाखाय बिनि आवथायाव थानाय गुबुन राजखान्थि हान्जाफोर आरो गोबां रोजा सुबुंफोरनि गेजेराव ससियेल डिस्टेन्सिं मानियालासिनो आरो मास्क गानालासिनो राजखान्थिनि मेल जथुमा फोसावदिं बायदि जानायफोरखौ नोजोर होनानै मोनसे बिबुंथिनि गेजेरजों सोलोंथाइ आरो सावस्रि बिफाननि मन्त्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बेफोरबायदि सोलिनाय थासारिया गासैनिबो थाखाय कर'ना बेरामनि गोसारद्लानायाव मोनसे गिख्रंथाव खैफोद लाबोगोन। बेनि थाखाय बिथाङा बेफोरबायदि सांग्रांथि गैयै थासारि सोमजिहोनायनि थाखाय बिटिएडिनि जिल्ला बेंगिरिफोर आरो बेनि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ दुसिदों आरो बिटिएडि ओनसोलाव राफोद नङै इमेच्योर राजखान्थि दैदेनगिरिफोर दं होननानैबो बिथाङा बुंदों। 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिगाङावनो आसाम सरकारा फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसननायनि थिरांथा लादों। बे बोसोरनि डिसेम्बर दाननि सिगाङावनो 10,789 सा फोरोंगिरिफोरा डाइरेक्टरेट अफ प्राइमारि आरो सेकेन्डारि एजुकेसन बिफाननि फोरोंगिरि महरै हाबनो हागोन। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि जों मैया आबुङै फोरोंगिरिफोरनि थाखाय साख्रि होनांगौनि थिरांथाखौ फोसावबाय आरो डाइरेक्टरेट अफ प्राइमारि एजुकेसननि सिङाव 1100 सा हिन्दी फोरोंगिरि सेकेन्डारि एजुकेसननि सिङाव 3,946 सा लेङाइ फोरोंगिरिफोर गासै 5,744 सा फोरोंगिरिफोरनि मासिखौ बेखेवनाय जाबाय। शर्माया बुंबावदों दि डिसेम्बर दाननि सफैनायनि सिगाङावनो 10,789 सा फोरोंगिरिफोरनि मासिफोरा आबुं जागोन आरो बेनि खामानिया सोलिबाय थागोन। सोलोंथाइ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेनि गेजेरावनो सर्व शिक्षा अभियान मिशननि फोरोंगिरि साख्रिनि सोमोन्दैबो मख'फायो। बेनि खामानिया फैगौ बोसोरनि जानुवारि दानाव जाफुंगोन होननानैबो बिथां शर्माया बुंदों। आसाम पुलिसनि एसआई मासियाव साख्रि होनायनि मुङाव 4 लाख रां दाबि खालामनायनि दुथां दालालखौ पुलिसा हमबाय। साख्रि होनायनि मुङाव 4 लाख रां दाबि खालामनाय दुथांखौ लखिमपुर जिल्ला आजाद ओनसोलनि राजख'वा गामिनि मनज तामुली होननानै सिनायथि मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मनज तामुलीखौ सनिबारखालि हराव लखिमपुर पुलिसा एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि मनज तामुलीया गावखौनो आसाम पुलिस बिफाननि रिक्रुटमेन्ट बर्डआव खामानि मावग्रा सुबुं होननानै सिनायथि होनानै आसाम पुलिसनि एसआई साख्रि होगोन होननानै गोबांसा लाइमोनफोरनिफ्राय रां लुथिनो नाजादोंमोन। नाथाय जानबुङाव रायलायहरनाय मोनसे अडिअ रेकर्डिंआ ससियेल मिडियायाव जोबोर गोख्रै भाइरेल जानायनि उनाव थांनाय हराव दालाल मनज तामुलीया पुलिसजों खाजायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव पुलिसा मनज तामुलीखौ जेरा खालामगासिनो दङ। बबेखानि बे बिथिङाव मनज तामुलीजों लोगोसे आरोबाव गोबांसा दुथां दालालफोरा लोब्बा दं होननानैबो पुलिसा सन्देह खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो बेबायदि नंखाय रादाय होनायफोरखौ दा फोथाय होननानै पुलिस बिफाना सरासनस्रा रायजोफोरखौ खावलायहरदों आरो फैगौ 20 सेप्तेम्बर खालि रायजो नाङै लिरनाय आनजाद होग्रा बिजाथिफोरा गोसोआव गाज्रि साननायखौ नागारनो थाखायबो आसाम पुलिसा बिफानारि हिसाबै खावलायहरदों। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ सनिबारखालि फिन खनसेबाव दिल्लीनि एम्सआव थिसनबावबाय।
साबसिन फाहामथायनि थाखाय अमित शाहखौ दानसेनि गेजेरावनो खनथाम एम्सआव थिसननो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ सप्तानि सिगाङावसो दिल्ली एम्सनिफ्राय डिसचार्ज खालामनानै लाबोनाय जादोंमन। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला शनिबारखालि हरखाब हां लानायाव गोब्राब जानायनि थाखाय अमित शाहखौ थांनाय हरनि 11 रिंगायाव एम्सनि कार्डिय' न्यूर' टावाराव थिसननाय जायो होननानै मिरु नखर मन्त्रालया अफिसियेल स्टेटमेन्ट होनानै मिथिहोहरदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदि गाबोन समबार 14 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा ओरैबायदि। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 24 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानायजों लोगोसे सान्दुंबो एसे दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 24 डिग्री सेल्सियास जागोन। फुंनि समाव अखा दोमैनाय अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 24 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनायजों अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 24 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।